Hello everyone, welcome back. Hello logover, good morning. Di pondok aku sudah ditangkap rumah tanggasnya ada tanggasnya jangan pasang kasih bah. Sebenarnya mereka jangan sambil ngawe nangkap. Di pondok sore kata sampai jang. Oi, kamu lah kita pasang kafe. Karena hilang baik ada lebih kurang kita. Hello guys, नै दिनै जों खागार देखायनोसै खागार जिं जिं नै 15 आगस्तनि फ्लाग उरायनायाव फैदों जोंहा खागारनि दैया थौबोगासिनो नै लोगोफोर जोंना खागारा नुथारबाय खाथियाव जोंना खाथियावनो प्रग्राम दं दिनै खागाराव मानसिफोरा दुगैसिदों मालाय सान्दुं मोनदांनाय मोजां नुवाखै जोंनि प्रग्राम जागोन खाथियावनो नै नायलांदो खागर जिं जिं थाबायदो नै सिख्लाफोरा नै लोगोफोर नै जोंनि प्रग्राम जागोन खाथियावनो आरो गासैबो दा जों थांगासिनो प्रग्रामाव दुगैसोदो मानसिफोरा इनिथिं नै नै दुगैसोदो नै नै कालिमा ओंखारदो कालिमा मोखांखौनो गोसोमदो गोसोम सिनायहराखै उननि माबायाबो गोसोम जादोलै सालायाल'सो ओमफ्राय माबाया मानसियाबो गोसोम जानाय मानसियाबो थि गोसोमखा लोगोफोरजों ओंखारजोबनानै दङ आरो गासिबो ओमफ्राय जोङो कालिमादो फट' लाबाय आरो कालिमादो ओंखारजोबा गोसा फिसा ओमफ्राय कालि दोङो ओमफ्राय दुर्गा देबि दोङो जोंनिया प्रग्रामा जोब्बाय दोंसे मोसानो होदो ससेल'सो ओमफ्राय मोसाखांबाय जोङो दा दै जिङाव फट' लानो फैदो आरो बेरायनो फैलायबाय लोगोफोर नायलांबाय थादो दैया थांबाय आं गान नायदोंमोन देखायदो दै दै दैया गुसु बरिया थान्दा दैयाव फैयालै नै दैया जि गुसुखा नै खाथियावबो थांनो दैयाबो अराव फैहां जाबाय थादो आं नेगासिनो आरो दा फैगासिनो जि बरिया नै आथिंफोरा जोंना दखनायाबो सिजोब्बाय आरो लोगोफोर दैयानो सिजोबखाबाय आरो दखनाया बेलेग जि लाबोनाय मोनबा दुगैनो हागौमोन बोरै दै थाबायासैना
ไปดิ मान गुसु दैया मोजांथार ओमफ्राय आंनिया दखनाया सिजोबखाबाय आरो बाला ख्रेब ख्रेब जाजोब्बाय दा थांगासिनो जोङो बासाव गाखोनो तो हेलो गाइस जोङो नै दा चेन्नाइनि पुडुचेरी जायगायाव बे सागोर जिङाव दसे गेलेबाय प्रग्राम खालामबाय आरो नै दा जों थांगासिनो न'आव माने रुमाव आरो मालायनि ब्लगा ओंखारदो दे सरि होनलाय मोसाखांना सफैलायबाय रुमाव गेलेनाबो फैबाय दखनायाबो सिजाबाय दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो